थाइजौ लायगोरे ओंख्रै बानलु मिक्सार हालदै बानलु बमब्रा थाइनै ओजों हाख्लायगासिनो दं आरो इस मालिकनाव दोनदो पागलाया उन्दुयोल' इयो गारां गारा मास्टारजों थिगसे बजाय जाबासो हमो जानानै गिखाबाय आं लगायमारनां लाबो आं एसे लगायनो इउटुबाव चेनेलाव लगायदोंमोन थाइजौआ गाबोन मा लाबोगोन सेस्टिनि ओइ सिगाङाव खिबायानो थायो मानसिया खिथु सुयो इनि दैखौनो लोंदो नायलाय नै हालुवाखै हालुवाखैलै गब सोरा बोरै नांदो गाबग्रुं गाबग्रुं जाला जोब्बाय बानलु गुन्दैखौ जागासिनो दं आयु हाथायाव नांलायनाय बोरो आयु बानलु गुन्दैयाबो गोजा जारिलाय खायसेल' जादों जाग्रोदो एसे सिगां जाग्रोदो